आंनि सापर्ट खालामनायनि थांखिया जाहैबाय आं इउपिपिएल दोलोखौ माखासे सरकार दाजेननायनिफ्राय सापर्ट खालामबोदोंमोन। बे सापर्ट खालामनानै आं मोनदांबाय इउपिपिएल दोलोआव रायजोनि उन्नयन आरो जिखिनि जोंनि सेक्रिफाइस खालामनायनि मान सन्मान बेखौ जेबो दोनाखै बिथांमोना। जोंखौ मैल्य भेलु गैया जोंहा। बेबायदि बिसोरनि सरित्र आरो बेबायदि बेबहारजों पार्टिक सालायबाय थानायखौ नुनानै आङो गावनो गोसो खुसियै एक्स एनडिपि वेलफेयार जोंनि जिखिनि कर्डिनेसन दं बे कर्डिनेसनजों थाफानानै बिपिएफखौ सापर्ट होननानै थांखि लानाय जादों। बेखौथ' बिपिएफ दोलोआव जगदान होनना बुंनाय नङा जोङो। कर्डिनेसन एनडिपि एक्स एनडिपि कर्डिनेसन दं, बे कर्डिनेसन सापर्ट दं। बेजों जों कर्डिनेसनाव माबा थानानै हाबफाना थानानै माखौ जों मा होनो जों डाइरेक्ट बिपिएफ जइन जायाखै, जोङो सापर्टसो ओंखारबोदों दिनै रायजोनि खामानि मावनो थाखाय। बिपिएफखौ सापर्ट होनानै देरहा होगोन जोङो। रायजो राजा खावलायगोन मानो भट होनांगोन बिपिएफनो, मा मावगोन बा जाथिया बोरै थांना थागोन बिपिएफखौ सापर्ट होयोब्ला जाथिनि बेसेबां डेभेलप जाहोनो हागोन जोङो, जोंनि बा कक्लाबारि समस्थियाव बेसे उन्नति खालामनो हागोन। आंहा फोथायनाय गैया इउपिपिएलनि सायाव मा उन्नति खालामगोन। नोंथांमोना मा गामिनि? आंनि जोंनि गामिया जाबाय लावखाथा। रिभिलसनथ' सेन्ट्रेल माबायानो होखानाय हिसाबैथ' बेखौ खुनु पार्टिजों खोथा गैया सापर्ट होनायजों मोनखानांगोन बेखौ जों मोन्दों। बेयाव खुनु पार्टिजों खोथा गैया बियो। सोरबा पार्टिजों सरकार थानायखौ होबाबो बेयाव मा होनो अफिसियेलखौ सापर्ट होबाबो बे मोननांगौआ मोनखानांगोन बेखौ, बिदि खुनु खोथा फैया। बेथ' रन्जल दैमारि साराथ' गखाथारनांगोन, खिन्थु बेखौ सहायना थानाया दिनै जिखिनि जोंहा एनडिपिनि रन्जल दैमारि सारजों लोगोसे जिखिनि सोद्रोमाफोर दं हाइ लेभेलानो जा गाहाय लेभेलनियानो जा बिथांमोना गासिबो उदां अख्राङाव फैनांगौ। आंथ' बिथांनि बुंनायजों गोरोबनाय खामानि मावनाय नुवाखै दिनै। आं बिनि सिङावनो हाबनानै नायदोंमोन इउपिपिएलजों बुहुद सापर्ट जेनेबा सिङाव थाफाना आं खामानि मावदोंमोन। दिनैथ' मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै मोजां खामानि। साख्रिनि खोथाखौ दोनथ'बा मोजां जागोन। बेनिफ्राय एनडिपि सेक्रिफाइस खालामना फैनाय न'खरनि जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव सोरबा हाबफेरदों ना, सरकारनि दैदेनग्रा सोरबा हाबफेरदों ना बुंनो हागोन ना बबेयावबा? आंथ' नुवाखै। आं नुनायावथ' नांगौ बायदि खामानि जायाखै। खामानियाथ' मोनसे मोननै लामा सामाखौ मावखागोन, जायबाबो मावदों बेथ' जाखानांगोन। बेनि अनगायैबोथ' गोबांथ' जेबो नुवाखै आं। जिखिनि अनुस्थान प्रसिदान जानांगौमोन बेफोरखौ आं नुनो मोनाखै डेभेलप जोंनि जायगायाव। नोंथाङा सासे बारग'नि सोद्रोमा आरो नोंथांमोनानो बर' हारिखौ सेफगार्ड होबोदोंमोन। दा दिनैनि समाव बर' हारिनि माखासे समयसाया खोब गाज्रि, बर' हारिया अलखदनि लामाजों। बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जिथुखि नोंथाङा बिपिएफ दोलोनि बिधायक शंकर बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो सापर्ट होनाय सानदों, बे समाव बिथांनि जानानै सारा कक्लाबारि रायजो राजानि सिङाव फरायदों। आं नैबेखौल'सो खावलायगोन कक्लाबारिनि रायजो राजाफोरखौ आं गुरैयै खावलायगोन। मानो होनोब्ला दिनै बिपिएफनि दैदेननाय सरकार लाबोफिननो हायाब्ला खिन्थु इउपिपिएलखौ दोनबाय थायोबा बिपद दं रायजो राजाया। दिनै हमना ला फरेस्ट एरिया मोनसेनि उनाव मोनसे इभिकसन खालामबाय दं। दिनै भट समाव दिनै सार्भे खालामदों माखौबा माबा माबि खालामबाय थादों। सोरबा माबाया फैनानै मा होनो फरेस्ट मिनिस्टारा फैदों, माबा EMआ फैदों दिनै। मोनखानाय कमिटियाथ' जोबनायखौ जों नुगासिनो, माथ' दं जोंनि आखायाव। सोरबा डिसि एसपि मथा मथि बेफोरसो सालायगासिनो ना।